सासे हाबा जाखानाय हौवाया उन्दै बैसोनि हिनजावसाखौ लाना खारदों। लाना खारजानाय हिनजावसानि बैसोआ 14 निफ्राय 15 बोसोर बैसोनिल'। थारैनो बेयो मोनसे सिरियास बाथ्रा। सासे हिनजाव गोनांखा दुथां हौवाया 14 निफ्राय 15 बोसोर बैसोनि उन्दै हिनजावसाखौ लाना खारदों। जाथायखौ लानानै ओनसोलाव बयबो सोमोनांदों। लानानै खारनाय हौवानि मुङानो जाबाय हिनाराम स्वर्गियारि, उदालगुरि जिल्ला रौता माहालिपारा गामिनि थागिबि। नोंथाङा नैबे सावगारियाव नाय, बे सुबुङानो उन्दै बैसोनि आइजोखौ लाना खारदों। जाथायखौ लानानै दा एजाहारबो होनाय जाबाय आरो बे समाव सोरबा बहाबाफोर नुयोब्ला सानैखौबो हमना दोननानै 9720741883 अनजिमायाव खौरां हरनो खावलायहरदों हिनजावसानि नखरा। नोंथाङा सानाय सुनाय बेरामनि जेंनायाव दं नामा? जुदि नोंथाङा देहायाव सानाय सुनायजों भुगिनांगासिनो, अब्ला नोंथांनि थाखाय गोजोनथाव खौरां। नोंथांनि थाखाय दं एसआइ निउर' थेरापि सेन्टार। बे थेरापि सेन्टाराव नोंथाङा गोरलैयैनो सानाय सुनाय बेरामखौ फाहामथाय लानो हागोन। ট্ৰিটমেণ্ট পাইছোঁ, লগে লগে মোৰ শৰীৰটো একদম ফ্ৰী হৈ গৈছে। খোজ কঢ়াত খুব অসুবিধা আছিলে। চাইডটো মোৰ একেবাৰে বহুত বেয়া আছিলে। খোজকাঢ়িব ভালকৈ পৰা নাছিলোঁ। ইয়াত মোটামুটি 3 দিন আহিয়ে মই ভালকৈ খোজকাঢ়িব পৰা হৈছোঁ। सिं सानाय, आफादावरि सानाय, मोदोम जरा सानाय, आइजोफोरनि जेंना, खर' सानाय बायदि बायदि बेरामखौ बे सेन्टाराव फाहामनाय जायो। एसआइ निउर' थेरापि सेन्टारा चिरांनि बेंटल सापागुरियाव दं। बे सेन्टाराव थानानैबो फाहामथाय लानो हानायनि सुबिदा दं। जुदि नोंथाङाबो फाहामथाय लानो लुबैदोंब्ला नैबे मबाइल नाम्बार 7620160459 नङाब्ला 9476977956 आव थोंजोङै जगाजग खालामनो हागोन।